चिरां जिल्लानि सिङाव थानाय उरियाबो बे समाव दं आङो बे समाव आङो इउपिपिएलनि बेवहाय मोनसे रेलि जाबाय दङ बे समाव आङो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथां बिना गयारि बिथांनाव सोंनो नागिरदों दिनैनि हाबाफारि रेलिखौ नोंथांमोना मा थांखिजों लादों नोंथांमोना दिनै जोङो गोजोन बिटिआर ओनसोलाव जोङो गोजोनखौ हास्थायदों बिनि थाखायनो जोङो गोजोन हानजा सोंनाय हाबाफारिखौ लानाय जादों इउपिपिएलनिफ्राय दायो जोङो हानजा गोजोन थासारि जों लुबैनाय फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोना बेसेबांसो देरहागोन होननानै मिजिं खालामदों जों जि दिनै बिटिआरखौ दाफुंनो थाखाय बा बिटिआरखौ जाफुंहोनायनि जि आयदाफोर दङ बिटिआराव जि सुक्ति दङ बे सुक्तिफोरनि दफाफोरखौ मावनो थाखाय दिनै जोंना जि सुक्तियाव सिगनेटरि दंमोन बिथांमोन दिनै एनडिपिपिनि मानगोनां आफादगिरि गबिन्द बसुमतारी आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जोंनि इउपिपिएल हान्जायाव बिथांमोना जगदान खालामफैबाय आरो बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा फोथायनाय दङ जे बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारिया फैसिगोन दिनै बेखायनो मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै दिनै जोङो हान्जा सुरदों गोजोन थासारिनि थाखाय बे मोनसे हान्जा सुरनाय हाग्रामा महिलारि बिथांनि थासारिया मा हालोदाव जागोन अब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि थासारियाथ' बियो बिथाङा 15 बोसोर बिटिसिखौ सालायबोबाय दा बिथाङा जिबायदि रायजो राजानि आसा जि लुबैनाय रायजो राजानि हास्थायनाय बिथाङा बेखौ मावफुंनानै होनो हायाखिसै दिनै बिथांनि सायाव दा गाज्रि मोननाय रायजो राजाफ्रा फोरमायदों बिनि थाखायनो दिनै इउपिपिएल हान्जा जे बे हान्जाया बिटिआर ओनसोलाव जि बिटिआरनि थांखि बे थांखिजों मावफुंगोन आरो मिजिंथिदों जे इउपिपिएल हान्जायासो जोंनि रायजो राजानि जि मोन्थाय बे मोन्थायखौ होनो हागोन होननानै मिजिंथिदों बेखायनो रायजो राजाफ्रा लोब लोब जोंनि इउपिपिएल हान्जायाव जगदान खालामफैदों आथिखालाव ससियेल मिडिया आरो निउसआव गोबां चर्चा जादों इउपिपिएल आरो इउपिपिएल आरो बिजेपिजों मोनसे जयन जागोन बेखौ दासिमबो रोखा नङा बेनि सायाव बिजेपि आरो बिपिएफजों जि एलायन्स दंमोन सिगांनिफ्रायनो एजेपि बिजेपि बिपिएफ दङमोन नाथाय दासिमबो बिजेपि हान्जानिफ्राय बिपिएफजोंनो गेलेगोन बेखौ रोखा जायाखै बिनि थाखायनो जों दा जोंजोंबो दासिमबो इउपिपिएलजोंबो रोखा बेबायदि सावरायनाय जायाखै बेखायनो उनफोराव एसे जोंहा मोनसे मेल लाबावनाय जादों बेफोराव जोङो रोखा जागोन बेखौ जों हमनो हायो बिपिएफनि दैदेनगिरि बिथां बिस्वजित दैमारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोनखौ फैगोन होननानै गोबां ससियेल मिडियायाव चर्चा जादों बेनि सायाव बे बेसेबां सैथो बा बेसेबां नंखाय बेनि सायाव मा बुङो बिथांमोना ओरैनो ससियेल मिडियायाव नंगौखौबो नंखायखौबो चर्चा जाबाय थायो नाथाय जों दासिमबो रोखा नङा मानो होनबा बिथांमोना जोंनि पार्टिजों दासिमबो रोखायै रायलायफैनाय जायाखै दा जों बिथांमोननि गोसोआव मा दं मा गैया नाथाय आं दिनै आइजो माहारिनि दैदेनगिरि हिसाबै मानगोनां बिस्वजित दैमारि सार जेरैबायदि बिबुंथि होदों जों मिथिनो मोनो दे बिथांमोनाबो बे बिटिआरखौ गनायनानै लादों बिथांमोना एक्सेप्ट खालामदों जों मिथिनो मोनो बिटिआराव गोबां हाबाफारि जागोनखौ बिथांमोनाबो सैथो होननानै साननानै लादों थारैनो बिथां बिना गयारि मेडाम बिथांनिफ्राय जों मिथिनानै मोनबाय फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थियाव बेवहाय इउपिपिएलआ जोबोद गोहोम खोख्लैगोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिथांमोना थारैनो हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननानै बिथांमोना मोनसे कमिटियाव फैगोन होननानै जोंनि खौरांगिरिनिसिम बिथां मेडामा फोरमायदों बेनिखायनो दिनैनि रेलिनि हाबाफारिया बेवहाय सोलिबाय थादों बर' खौरां नायगिरि नोंथांमोना दिनैनि रेलिनि गेजेरजों रायजोफोरनिसिम मा फोरमायगोन बे रेलिनि गेजेरजों बेखौनो जों मेसेज होनो सानदों जे जोङो इउपिपिएल हिसाबै जे बर' रायजोफोरनि गेजेराव जों हान्थि स्थापन खालामनायजों लोगोसे जोंनि बे ओनसोलाव कमप्लिट पलिटिकेल चेन्ज बे लाबोनायनि बाथ्राखौ जों साफ्रोमबो रायजो राजाफोरनि गेजेरजों जों हरनो सानदों खारन बे मोनसे बे रेलिया जाबाय मोनसे जौगानायनि रेलि बे रेलिया मोनसे परिबर्तन सोलायनायनि मोनसे रेलि
बे मेसेजआ साफ्रोमबो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव थांनांगौ आरो बे जि मोनसे बिटिआर सुक्ति जादों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि पलिटिकेल चेन्ज खालामनायजों लोगोसे जोंनि सुबुंनि समाज पलिटिकेल सिस्टेम गासैबो बिथिङाव सोलायनाय फैनांगौ आरो गासैबो बिथिङाव जौगानाय फैनांगौ जोंनि समाजाव दा बर्तमान जि बिटिसिनि प्रशासननि सिङावहाय जि हाग्रामानि आन्दाराव जि मोनसे मोस्ट काराप्टेड मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम सोलिना दङ बेफोरबो गासैबो सोलायलांनांगौ बेखौनो जों बे मेसेजखौ जोङो नैबे रेलिनि गेजेरजों हरनो सानदों अब्ला इउपिपिएलआ जुदि सरकार दायोबा हाग्रामानि थासारिया मा जागोन बेनि सायाव मा फोरमायगोन हाग्रामानि थासारिया जों गभर्नमेन्टआ जुदि दायोब्ला बिथाङा मा जाया बेखौथ' जों बुंनो हाया नाथाय निस्सय जों सानो बे हाग्रामानि जिथुनिखि कारापसन खालामनाय जिथुनिखि एसेबां माने बेयाव बिटिसिआव कारापसन जाना दङ बे कारापसनफोरखौ सरकारा निस्सय तदन्त खालामनांगौ आरो बेखौ आयेनगत भाबै बिसार खालामनांगौ बेखौ जों बुंगोन इउपिपिएलजों आरो बिजेपिजों माबा मोनसे एलायन्स जानायनि माबा मोनसे ससियेल मिडियायाव सावरायबाय थादों बेखौ बे मिडियानि सायाव बारा फोथायनानै बे बाथ्राखौ बुंजाया दायो बर्तमान जि जानांगौ माने गोजौ लेभेलावहाय जों रायज्लायबाय थादों आरो बेखौ मा पे हरजासे मोनसे बे मिडियानि गेजेरजों बुंनो हानायनि मोनसे पर्दा गैथ'वा नोंथांमोना बेसेबांसो मासि मोननानै देरहागोन होननानै फोरमायगोन नामा जोंनियाथ' दिनै इउपिपिएल हिसाबै जों गासैबो जि 40 सिट दङ बे 40टा सिटआव जों कन्टेस्ट खालामजोबगोन आरो जों आसा खालामदों जे रायजोफ्रा दिनै हाग्रामाखौ बानाय मोनबाय आरो बिनि जिथुनिखि मेल एडमिनिस्ट्रेसन जिथुनिखि